बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। बयनिख्रुइबो देरसिन 500 मासि थानाय गंसे डिजिटेल सिनेमा हलखौ क'क्राझाराव लुफुंनो थांगासिनो दङ। गसाइगाव, रुनिकाटा, सिमला, बागानपारा, रौता, तामुलपुर, मुसलपुर आरो बिजनीआवबो गंफा गंफायै सिनेमा हलखौ लुफुंगोन। थांनाय 4.5 बोसोराव जोंनि धोनि हारिमुआरि दोरोंखौ लाखिनो आरो बिटिआरनि आरिमुआरि सानथौखौ जौगाहोनायाव बावसोमनानै हाबा मावदों। बे गोनां बाथ्राफोरखौ बुंदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। नंगौ, थांनाय सानखालि सेरफांगुरि ओनसोलाव गोदानै लुफुंनाय रुंसारि टिकेन्द्रजित नार्जारि गोसोखां डिजिटेल मिनि सिनेमा हल बेखेवदोंमोन। बे हाबाफारियावनो बाहागो लानाय समाव माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथिदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंथिदों, बर'नि सासे गुन गोनां फावखुंगुर रुंसारि टिकेन्द्रजित नार्जारिनि मुङाव डिजिटेल मिनि सिनेमा हलखौ लुफुंनाय जादों। आसा खालामो बर'जों लोगोसे बड'लेण्ड ओनसोलनि गुबुन हारिनि सावथुनफोरखौ बेयाव प्रडाक्सन खालामनाय जागोन। गोबां जेंना जेंसिनि गेजेरजोंब्लाबो जोंनि हारिमु सिबियारि, डाइरेक्टर, प्रडिउसार बिथांमोनहा बर' सावथुन मुलुगखौ दावगाहोबोदों। बे समाव आं जोबोद गोजोननाय आरो गोग्गानाय मोनदों, मानोना जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोराबो गावसोरखौ बावसोमनानै सावथुनाव फाव खालामदों आरो आथिखालाव समाजाव गोनांथि जानाय एबा सोलायनांगौ थासारिफोरखौ फाव खालामनानै दिन्थिफुंगासिनो दङ। बे गोनां बाथ्राफोरखौ गुवारै बुंथिनानै होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि रुंसारि टिकेन्द्रजित नार्जारिनि मुङाव डिजिटेल मिनि सिनेमा हल बेखेवनाय हाबाफारियाव बर'नि गागि फावगिरिफोर फारियै उमेश बसुमतारी, सपन नार्जारि आरो जोंदाव बड'साजों लोगोसे गोबां फावगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बेजों लोगोसेनो बर'नि जाखांफुनाय फावगिरिफोर आरो हारिमु सिबियारि सुबुंफोरजों लोगोसे हारिमु अनसायगिरि रायजो राजाफोराबो बाहागो लादोंमोन। जोङो देग्लाय बोसोराव बिसानि अफिस लुनो थाखाय आरो गेस्ट हाउस लुनो थाखाय 1.5 कोटि रां होनाय जाबाय। बिसाया फिल्म एवार्ड जिखौ बानायबाय थायो, बोसोरफ्रामबो खुङो। जों बेवहाय राङारि अनसुंथाइ एबा मदद होगासिनो दङ। फैबाय थानाय समाव जोङो जिखिनि फिल्म बानायो एबा फिल्म बर'नो बिथांमोननोबो राङारि अनसुंथाइ एबा मदद होनो थाखाय पलिसि लादों। नाथाय बेखौ मोनसे बर्ड दानायनि गेजेरजों जोङो बेखौ मावफुंगोन आरो जिखिनि गागि जोंहा फावखुंगुरफोर एबा जायफोर फावगिरिफोर सोरबा रुंसारि जालांबाय, सोरबा बैसो जाबाय, बिथांमोनखौ बरायनायनि थाखाय 2025 मायथाइयाव जोङो मोनसे रिजनेल लेभेल एबा काउन्सिल लेभेल माखासे एवार्डनि बेबस्था खालामनो थांगासिनो दङ। दिनै गिबि डिजिटेल मिनि सिनेमा हल सेरफांगुरियाव जोंनि रुंसारि बर' माहारिनि सासे गागि फावगिरि एबा एक्टर टिकेन्द्रजित नार्जारि बिथांनि मुङाव जि गासै गं 6 सिनेमा हल लुनाय जादोंमोन। बे सिनेमा हलनि गिबि सिनेमा हलखौ दिनै बेखेवनाय जाबाय सेरफांगुरियाव। आङो जोंनि फावगिरिफोर, जोंनि एक्टरफोर, प्रडिउसारफोर, डाइरेक्टरफोर जायफोर बर' सिनेमाजों लोब्बा लानानै दङ गोबाव समनिफ्राय, बिथांमोननिसिम आङो हामलायनाय बावदों। आरो बे सिनेमा हल गं 6 लुखांनायनि उनाव आरो गं 4 लुनायनि प्रप'जेल दङ। बिसाया बर' सावथुन मुलुगखौ जोबोद अर्गेनाइज खालामनानै आवगायलांगासिनो दङ। बेखौ माखासे डिसिप्लिन, रुल रेगुलेसननि गेजेरजों आवगायलांगासिनो दङ। आरो जोंनि फावगिरिफ्राबो एबा जोंनि एक्टरफ्राबो जुदिअबा नांगौ बायदि हयथ' मुलाम्फाखौ मोनाबो जानो हानाय, थेवबो जोबोद गोसो होनानै जोंनि बर' सावथुनखौ जोबोद जौगाहोगासिनो दङ। आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। फैबाय थानाय समाव बर' माहारिनि हारिमु बिथिंखौ जौगाहोनो थाखाय आरो लोगोसे जोंनि जायफोर एक्टिङाव गोसो थानाय, जायफोर फिल्माव गोसो थानाय जोंनि लाइमोनफोरखौ मोजां मोनसे प्लेटफर्म होनो थाखाय बिसानि गेजेरजों एबा बर' फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों गोबां जायगा होनो हागोन। आरो बे गासैबो सिनेमा हलखौ जोंनि बर'जों लोगोसे बेवहाय सोरबाफोर सिनेमा बर'नोब्ला एबा नेसनेल इन्टारनेसनेल सिनेमाफोरखौ दिन्थियोबा बेखौबो दिन्थिनो हागोन। आरो डिजिटेल सिनेमा हलखौ ओरैबायदि मोजां मोनसे स्टेन्डार्डआव लाबोनाय जादों, जेराव नट अनलि सिनेमा, बेवहाय माखासे कनफारेन्सिंबो खालामनो हागोन। नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि माबा मोनसे जुदि कनफारेन्सिं खालामनो नागिरोबा बेवहाय बेबायदि कनफारेन्सिंखौबो बेबस्था दङ। मा जायगायाव लुफुंगासिनो दं? गासै 6, बेनि गेजेराव रौतायाव गंसे, सिमलायाव गंसे, बागानपारायाव गंसे
आरो लोगोसे रुनिकाटायाव गंसे दिनै बेवहाय सेरफांगुरियाव बेखेवबाय आरो बिनि उनाव गसाइगावआव गंसे क'क्राझाराव जिथु लुफुंगोन माबायदि जोङो आरोबाव गंब्रै लुगोन बिनि गंथामा सेम स्टेन्डार्ड जागोन 150 नाथाय क'क्राझार सहराव एबा क'क्राझार टाउनाव बेवहाय गंसे जोङो 500 केपासिटि थानाय गंसे गोदान सिनेमा हल लुगोन जाहाथे बेखौ बयबो बेवहाय जिहेतु क'क्राझारा जोंनि मेन केपिटेल बेवहाय सोरबा फिल्म रिलिज खालामनाय बायदिसिना फिल्म रिलेटेड प्रग्रामफोर खालामनाय बे प्रग्रामफोरखौ बेयाव खालामनो हायो बेनिखायनो क'क्राझारनिखौ जोङो 500 जिरायनानै नायनो हानाय मोनसे स्टुडिअ गोदानै लुगोन।